खुलुमबाय बयखौबो गोजोन मोनाबिलिनि गाहाय हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानैबो एसेबाबो मिथिखादों आं भिडिअखौ मानि सायाव बानायनो नागिरदों। नोंथांमोनाहाय माने बर' फिल्म जांख्रिथायनि थैसाम 2 पार्ट 2 खौ नायनो होननानै नेगासिनो दंमोन रायजो राजाफ्रा। नायनो नोंथांमोननि नेबाय थानायाहाय फैगौ 13 सेप्तेम्बरावहाय नोंथांमोनाहाय नुथारसिगोन आरो। बारा गोबाव गैला नोंथांमोनाहाय नेबाय थाबानो जाबाय आरोना। ओइदिनखालि बिथांमोननि सावथुनखौ नायनानै गासिबो सापर्ट होबानो जाबाय आरोना। बिथांमोना गोबां खस्थ' खालामदोंमोन आरोना बेनि थाखाय। बेखायनो बिथांमोननि जा माबादों बिथांमोननि सापर्ट होबानो जाबाय। बयबो सापर्ट होबाय रायजो राजाफ्रा। बेखिनियानोमोन आंनि खोन्थाहरनाया। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ'आनो जादोंमोन आरोना। नैबे भिडिअ'खौ नायना लागोन आरोना। होमबा नोंथांमोनाहाय भिडिअ'खौ नायबाय आरोना। बेयो भिडिअ'आहाय जादों आरोना बिजिनि पार्ट ना मायावहाय जादों आरोना। बे जाथायाहाय माने बर' लाइमोन ड्राग्स एडिक्टेड होनदों आरोना। ड्राग्स माबानि थाखाय जादों होननानै आं माने फेसबुकआवहाय नुदों आरोना। जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोबां माने बिदि जाबाय आरोना। गोबाङानो बिदि माखासे बेफोर जानायनि जाथायानो जादों माने लोगोफोर, गाज्रि लोगोफोर आरो बिदिनो न'खरनि एसे फेमिलिफोरनि सायावहाय जायो आरोना बिदि जाथायफ्रा जायो। न'खरनि एसे गावनि फिसाफोरखौ थाल लायाबा बेफोरबायदि गाज्रि लामायाव थांदों बेफोरखौ एसे सुलु लानांगौ आरोना। गाज्रि लामायाव थांनाय मानायफोरखौ बादा होफा रायफा माफा खालामनांगौ आरो। बेखायनो गोबां गथ'फ्रानो मोना गुना बिदिनो बेरायनाय मानाय थाङो आरोना। बिमा बिफाफ्रा बेखौ थाल लाया। जास्ट गथ'आ बेखौल' थाल लायोसो न'आव दं गैया बेखौल'। आरो खायसेथ' न'आव दं गैया बेखौ थालखौनो लाया। जास्ट नामावल' फिसा खांनायल' आरोना एसेनो। आरो बिदिनो बिमा बिफाफ्रा फरायनो दोनहरगोन रुम भारा लानानै गोबां बिदिनो गोजानावहाय फरायनो हागोन आरोना। माखासे लोगोफोर गाज्रि लोगोफोर मोननानै बिदिनो जाथायफोर जानानै आरोना बिदिनो एडिक्टेड जायो आरो। गोबां बिदिनो लोगोफोर आरो बिदिनो न'खरनि माखासे जाथायफोरनि थाखाय बेफोर जायो आरोना। बिदिनो गाज्रि लोगोफोर मोनबाथाय बिदिनो बेखायनो गोसोखौ हमथानांगौ आरोना। बिदि गाज्रि बेसादफोरखौ लानानै मा मुलाम्फा ना गावबा गाव जिउआसो खहा जायो आरोना। बेखायनो बेफोरनिफ्राय गोजानाव थानानै गावनि देहाफोरखौ माने सेभ खालामनांगौ आरोना। आजिखालिथ' मा आरोना मा बुंनो बुंदोंबाबो आरोना खोनासङोल' नाथाय मावफुङा आरोना खामानिफोरखौ ओरैनो खोनागोनल'। नाथाय बेफोरबायदि ड्राग्स बिदिनो निसा बुस्थु लाबाथाय माने निसा बुस्थुफोरनिफ्राय माने बारग'नो जोबोद गोब्राब आरोना। बारग'नो हादोंबा माने गोबां खम मानसिफ्रानो माने बारग'नो हायो आरोना। आं नुनायावहाय माने गोबां मानसिफोरखौनो माने 2 3 बिदिल' माने बारग'नायखौ नुनो मोनो आरोना। गोबां माने दाबायदियावहाय माने बिदिखौ गारहोनो थाखायबा माने गोबां फैसानि खरस गोनांथि जायो आरोना। बेखायनो जों माने बेफोरखौ माने न'खरनि फेमिलिफ्रा बिदिनो स्ट्रं जानांगौ। गथ'फोरनि सायावहाय थाल लानांगौ आरोना। गथ'फ्रा मा खालामदों मा मादों बेफोरखौ थाल लानांगौ आरोना। बेखायनो आंनि बे दिनैनि भिडिअ'आहाय माने बेखिनियानो आरोना। थेंक इउ। नोंथांमोनाहाय माने बुजिलायनांगौ आरोना। गासिबो बिमा बिफानि खस्थ' आरो गावनि खस्थ' बेफोरखौ बुजिनांगौ आरोना। थाखा फैसायालाय मा आरोना खस्थ' खालामबानो मोनो। बेखायनो आरोना जिउ थासान्दियावहाय माने खस्थ' खालामखानांगौ आरोना। फरायनाय मानायफ्राव गोसो होनांगौ आरो। आंनि दिनैनि बुंनाया बेखिनियावनो आरोना। थेंक इउ। बाय बाय। नेक्स्ट भिडिअनि थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो अननानै कमेन्ट लिरनानै खोन्थाहर आरोना। कमेन्ट लिरनानै खोन्थाहरबा एसेबाबो आङो गोजोननाय मोनो। आरो भिडिअआ जादों जाया बेफोरखौ खोन्थाहरनांगौ आरोना नोंथांमोनाहाय। होमबा बाय बाय। नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो शेयार खालामना होबानो जाबाय। बाय बाय।